गोमोन खोलाहाय बिफा गोमोन खोला बदि खालामनो Guys, welcome back to JNB Vlog. दिनै जोङो गय खादों आरोना नोंथांमोननो गय खानायखौ देखायनो हायासै बे टाउनाव गयाबो बारा गैया आरोना ओमफ्राय गामियावसो दङ एसे थाइनायानो नै एसे बुरजा जालायबाय बिदिबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम नों सोबखौबो गाखोखो ना ओरै मामाखो बै फांनैखौल' हाख्लायनायसै दां ओमफ्राय गाखोजोब्बाय दान्दानिफ्राय गाखोजोबनायसै दान्दाया मोनहादों ना बै गाखोबायसै आं बै थिंसाव गाखोनो हाजोबबायसै लायबाय नुवाखै नै बे मोननायाथ' बारा अजन जानाय नङाना न'नि गय खादों गाइस नै बेसेबां जागोनथाय 6 बस्ता जायोबा 3 कुइन्टेलसो जानो हागौ ना 6-7 बस्तासो 7 बस्ता जाबा 3 कुइन्टेलसो जानो हागौ आरो एसे थाइसाबदोंमोन थाइनाया ओइ न'नि गय खादों आरोना फानहरनोसै नङा मोनलांजोब्बाय नुवाखै मोनलायलायबाय मोनबाबो अजन जायाना मोनबा अजन जाया साहा लोंलायलायनोसै एबार मेंबाय बिरादनो दानै साहा लोंनोसै दानफिननोसै मोजां माबायथा नै मोनलायलायबाय नै बिदि मोननाया माबा जाया नैबे फट' साफाय बेखौ लानानै दामनो जाबाय साफायबाय फिफाया जायाना आं जाला आं माबा जागोन मेंलायबाय दे साहा लोंदो बुस्थुआ दै गोजा नालाय साफात होबानो गोखा जायो माबाया दै गोजा थारना साहा लोंनोसै मेंलायलायबाय गसोलायबाय गय दानखांनानै सोखांनानै आरो माइ सोबावनांगौसो माइ सोनो बस्ता लायबावनांगौ लांहिनाव नै बे मोननायखौ बस्तायाव माबा खालामसै दतनथार बेखौ मोननायखौ मा होनो बाल्थिंआव सोनानै मजा खालामसै सोनानै ओरै मारिनानै दोनबाय गय हाननो आरो खानो सासे हाजिरा लादोंमोन नाथाय सासेयाल' अबाव हानो हाजोबा बेनिखायनो मावफानांबाय बिदि गिदिर जानांगौ आरो ना अजन जायो दुमफा जानांगौ आरो ना अजन जायो आरो गयखौ जानो गाइस फिसा फिसायानो मोनबाय 2.5 बिगा गायदों गामियाव 2.5 आयौ बिगा गोजाननिफ्राय गाखोबाय आरो ना गोजाननिफ्राय गाखोनो बुद्धि बर'नो बियो गयखौ बोखागासिनो आखाइजों सोरबा दानदों सोरबा बोखादों आरोना आंबो दा एसे बोखानोसै माबे ini गैथ'लाबायो ज'आ बोसोर एसे खम थायदोंमोन दे बिफाना खममोन गेसेंमोन फिथाइया खम थारमाने ज'आ फिथाइया एसे लेबे मोनदों आरोना गोमोथार गय मोजा खालामगोन लोगोफोर गय मोजा र' दोनबाबो जाला ओइ दिरै आरोसो नांबावगोन दानगासिनो दङ गाइस नै खाबायबो दानबाय सम लायोलै ओरैसो इजि नुयो गय खानायफोराबो खस्थ' दं जों मानसिफोरखौ इजि नुयोना गय खानायफोरखौ गाव मावबासो मिथियो बेसेबां खस्थ' बापरे आंना गोमोन नै बिदा मोनसेथ' माबा जाखायोना दा
बेयाव हा pasar kincir tu zakhan ओइ बारगोलै bargana 10 केजि जाफ्रामो खोमा ओइ बा बिदि गोरलै गोरलै एसे गोमोनखौलाहाय बिफा गोमोनखौला माने बाब्बाय बदि खालामनो ujung dagan gua ओइ देखायलानि देखायदो अजन दं नै ओइ बे गोमोनखौ जावायना होबा माबासिगोन बियो बै मानसिनाय रज'सिगोन नै सब मोनलायलायबाय आरोना अजनानो गैला जाबाय दा नै जा माइ एवगासिनो आथिं गुफुर जाजोबखायो माइ एवबाथाय ओंखायनो आं एवखाया सान्दुङाबो दामानि जि गोसा गोसा दुंगासिनो आरोना लोगोफोर गयबो खाबाय माइबो फोरानदों जोंना गामियावसो गय बागान दं आरोना बे टाउनाव बारा गैया बिदिनो 30 ना 20 ता दंफांल'सो दङ लांगोनायाव ओमफ्राय गामियावसो दं आरोना बागान नोंथांमोनाथ' नुखाबाय जानांगौ आंनि भिडिअ' नै एवखांबाय माइखौबो थांफिनसै जों गय दाननाय जायगायाव लोगोफोर नै गयखौ बोखाजोबखांबाय नै दा बाल्थिंजों बस्थायाव सोगासिनो आरोना नै इखौ माबायाव दोनगोन आरोना इखौ मा खालामगोन इखौ मजा खालामगोन जे 1 2 3 4 बिदि थागोन लोगोफोर नै सोखांजोब्बाय दा सुथेसिगोन आरो नै सुथेगासिनो दं नै सोनाया जोब्बाय नै दा सुथेदों 6 बस्ता जाबाय आरोना ओंखायनो जिगाब होनानै सुथेनांबाय अभार जाबाय आरो जोंथिंजाय दा कुइन्टेलाव गयनि दामा 3,300ल'सो दस्रा जायगाफ्राव बेसेबां नोंथांमोना कमेन्टआव खिथाहरलाय बेलेग बेलेग डिस्ट्रिक्टआव बेसेबां जादों जोंनि कार्बि आंलं डिस्ट्रिक्टआव कुइन्टेलाव 3,300 सोलिनानै दं आरोना दा बिराद खमथार स' गाइस जों दा माइखौ थिखोलायसिगोन आरोना माइखौ थिखोनानै बस्थायावहाय सोसिगोन आरोना ओमफ्राय बस्थायाव सोखांनायनि उनाव मिलिंआव लांसिगोन गय खाखांनायनि उनाव जों दा माइ सोनोसै आरोना गाइसमोन दा बिदिबा नायलांबाय थादो नै सोनो नागिरबाय आरोना मिनि नै जोंहा माइ सोनो फैदों आब' जेनिजों mesin फिसायाव सौबाथ' मा फोरानथारनांगौ आरो आलाहायसो सिखावजोब्बाय बिफा Ôi Này babaया फैबाय दायो Này karena suka paras la
फैनायावनो माबा खालामनांगौमोन सान्दुंआनो मोजां दुङासै नालाय बेयावबो न'आवनो आराम संनो हाबायमोन ना माबाबाबो नांबावगौमोन नामा दाजाहाय होननानै जाबाय बादि मोनबाय आंबो खाथांबाय जाबायहाय जोब्बाय बिदिनो होनबाय ओमफ्राय गिदिरखा मावजिया माबायाखै न'नि मावजिया मोननो बिदि मालाय सियाव एब्राना थानायखौलाय जोंहाना फैनो हाथारलालाय मावजि फैनायनिफ्राय गिदिर गिदिर न' सियावबो गैया नै बेखौ सोना दोननो मोननांगौ बेहाय खमहाय गोथाव गोथाव मोनजाबाय थानायखाय ओंखामखौ बुरजा जाथार दाना ओंखामबो गैया जोंहाना बुरजा जायो बाहादुरिथार आलु भाजिफोरजों जायो जाजोब्बाय आरो ना गोराना गोदै जासाबाखै जाखाथारबाय जाबाय आरामनो बाराबा सेम जायोना सेरोम जायोसो दाखालिथ' दा हस्पिटाल थांनो होनदोंमोन ओजोंसो खमायलाङो बाराबा आरो बेयाव थांगोन जागोन बोथोरा बारा थिग नङा बेनिखायनो खामसालियाव दोननोसै गाबोन सोरांबानो मिलाव लांनांगौ मारखेलानि गैलाना जोब्बाय गाइस दिनैनि गय खानाय आरो माइ बस्थायाव सोनाय भिडिअआ एसेनोसै आरोना नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बाय बाय